Hello logofer and welcome back to Ansumwi Boro YouTube channel. दिनैनि भिडिअ'आ जाबाय लोगोफोर दिनैहाय जों बर्मायाव थांनो थाखायनो रेडि जागासिनो दङ मानो होनबा बेवहाय दिनै बर्मायाव जोंनि आर्टिस्टफोरनि बर' फिल्म एवार्ड सेरेमनि दङ दा बेवहायनो थांनो थाखाय जों माने एकदम रेडि जागासिनो दङ आरो लोगोफोर बेवहाय जों ओरैनो नायनोल' थाङा दिनैहाय जों पारफर्मबो खालामगोन लोगोसे लोगोफोर अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो इखौ वालपेपारखौ मोजां नांगौ सोर सिथाबनाय नों Ay machi जायो केमेरा नायनाया ओरै खनायावसो जायो ओमफ्राय माय बुंबाबो इथिसो बुंनो हायो इथिं बुंनांगोन थामनेलफोराव होना दोननांगोन खुलुमबाय खारबो रुमा नायनो आरो मास सोनो दोङो नोंनिखौ ड्रेसखौ आं मोजां मोनसोबाय बेसे लानाय माबा 800 मायाव मोननाय अनलाइन मायाव मोनदों Mutiti nukai kan sini nukai, nu bergeli lama aja za mutiti nukai. Cai dokna lana, siram mana mutiti taddemen. Dokna lana dokna mabar putri siram mana ke? Bottom size nya. Oh, dengan bahaya. Apa dokna lana nih dokna itu. Dokna lain na. Salah macam mana kan? Mozaं mozaं. Ada sweater sekarang malam saya. Mana lah tu? Obi kediri jenepa mana nih biasa lah bawa jiwa no ada. Awak kita lah tinggal gende. Mana nih biasa? Hei, sweater kan apa burung tanah saya. Sekarang mau ke sini. Apa sini ini tambah. Ang lukis pa hala. Engkau kan kayak Nih bicara tentang lu bisa bayar. Sini lah, lu kan ada belum pihak tidak. belum pernah post lagi, karena ada kerjanya lah sini. Dilene berat. Kayaknya lah. Sampai Ada sebaik फोरानो जोंनिया देलायनानै भगबान अबस्थायानो गैला माथो स्वेटारफोरा गानना लादो नों गानखाबाय आंबो गानसै मालाय जि मोजां देलायथारबाय haram dulu. सेल्फ मेकआप मालायफोरा Aida, gawa bose. Ready na? Nailai, ini kau lagi gidir mulai begini ke? Oh, mana yang itu? Halas lang. Ani kenai. Voice of Bodo ini bantaran nai habapari Best Short Movie and Singing Competition ni bantaran nai
मा नायदों बिसोरो मा नायदों जाबाय दे जाबाय जाबाय आं मिन्ना थैनोसै दे गाना माबायदि माने ओरैबायदि जेरावबो खालि कपिराइट ओंखायनो आं मोजांखौनो होनो हायासै मिथिबायना लोगोफोर एफा मोजां गान मोसाबाय मोसानाय भिडिअखौ होनो सानबाय खिन्थु नै कपिराइटनि थाखायनो होनो हायासै आं Lamborghini चलाई जाने हो Lamborghini चलाई जाने हो सानू भी झूला दे दो किथे कल्ले कल्ले जाई जाने हो सानू भी झूला दे दो किथे कल्ले कल्ले जाई जाने हो मोरे काम से मारी केड़ी मोरे काम से मारी केड़ी सानू भी झूला दे दो किथे कल्ले कल्ले जाई जाने हो तरु चुटा वीडियो कनेगी vlog लानांगौ बा Baik, di, kasih tuh lah, ini nggak mau. ayo, ini naik